बिथाङा 11,000 मोसाखावरिखौ लादों जायनि थाखाय बे मोसाखावरिफोरखौ बिथाङा रांखावरि होना बायना लाबोनानैसो बिथाङा दिनै मोसाहोदों नाथाय जोङो चेलेन्ज खालामदों जे 11,000 नङा 11 लाख जों बर'फोरा मोसानो थाखाय जों थियारि 11 लाख बर' मोसाखावरिखौ जों मोसाहोगोन हिमन्त बिश्व शर्मानि रेकर्डखौ जों भंग खालामगोन मोनसे समाव नाथाय बिनि थाखाय बर' हारिफोरा थियारि जानो थाखाय सम सफैबाय आरो बयबो थियारि जा आरो बे थियारिया दिनैनिफ्राय जागायजेननांगोन जय बर' हारिनि जय बर' राव हारिनि जय बर' हारिमुनि गिबि गिबियावनो आङो दुलाराय गासै बर' माहारिनिसिम दिनैनि बे गोदान बोसोर रंजालि बैसागुनि गेजेरजों आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय आरो बावहरनायखौ बावहरनायजों खुलुमहरग्रोनाय जाबाय दा बाथ्राया जाबाय मा आंहा दिनैनि बे हाबाफारियाव गुबुनै जेबो बुंनो गोनां खोथा गैयामोन थेवबो आं मोनसे खोथाखौ गोसोखांदों मैयानि जालांनाय सुर सजायै जालांनाय जा बैसागु बे बैसागुखौ लानानै आं फंनैसो एसे दुखु मोननायनि गेजेरजों आं फोरमायनो नागिरदों मानो होनब्ला अखमाव जायफोरा अखमिया हंगिया कि होनना बुंब्ला फोरमायनो हायि हारिया गावनि हारिखौ बिश्व दरबाराव लांनो थाखाय असमिया रावखौ असमिया मोसानायखौल' लानानै बिथांमोना दिनै गिनिक बुक्सआव रेकर्ड लाखिनो थाखाय बिथांमोना माने कोटि कोटि रां खरसा खालामनानै गावनि हारिनि मोसानायखौ दिन्थिदों असमाथ' खालि असमियानिल' नङा असमाव ओरैबायदि हारि दं राभा दङ तिवा दङ कार्बि दङ सनवाल दङ कसारि दङ बायदि बायदि हारिनि गेजेरजों खौसे जानानै बेयाव खुंनाय मोनसे हादोर बे हादोराव बयहाबो गावबा गाव हारिमु दं बे हारिमुखौ लानानै बिथांमोना जुदि बारे बर'निया जुदि फावथिना दिन्थिनानै मोसाग्लांनानै जुदि गिनिक बुकआव जुदि रेकर्ड लाखियोमोनब्ला बेखौ आं गोजोन साबायखर बावगौमोन नाथाय दिनैनि जा बिथांमोननि बे मोनसे हारिखौ नाख्रेबनानै मोनसे हारिया दावगानो नागिरनाय जे हाबाफारि बेखौ आं साबजानाय मोनाखै बिनि थाखाय आङो हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आं फोरमायनो सानदों जे बिथाङा बे फंसे खोथाखौ गोसोआव लाखिनाया मोजां आसामा खालि असमियानि थाखाय नङा असमिया आरो हंगिया कि होनब्ला बिथाङा मा फोरमायगोन बिथाङा जायनि थाखाय गावनि अनजिमाखौनो दिनैसिम बेसेबां दं बुंफोरनो हायै सासे सुबुङा राजक'कनि कोटि कोटि रोजा रोजा कोटि थाखा रां खरसा खालामनानै दिनै बे जा माने बिहुखौ खुंबाय बेयो मोजां खामानि जायाखै होननानै आं फोरमायदों मानो होनब्ला जोंहा एसे दुखु मोननांगौ खोथा दं बिथाङा 11,000 मोसाखावरिखौ लादों जायनि थाखाय बे मोसाखावरिफोरखौ बिथाङा रांखावरि होना बायना लाबोनानैसो बिथाङा दिनै मोसाहोदों नाथाय जोङो चेलेन्ज खालामदों जे 11,000 नङा 11 लाख जों बर'फोरा मोसानो थाखाय जों थियारि 11 लाख बर' मोसाखावरिखौ जों मोसाहोगोन हिमन्त बिश्व शर्मानि रेकर्डखौ जों भंग खालामगोन मोनसे समाव नाथाय बिनि थाखाय बर' हारिफोरा थियारि जानो थाखाय सम सफैबाय आरो बयबो थियारि जा आरो बे थियारिया दिनैनिफ्राय जागायजेननांगोन जय बर' हारिनि जय बर' राव हारिनि जय बर' हारिमुनि जय रंजालि बैसागोनि जय रंजालि बैसागोनि जय गोदान बोसोरनि जय गोदान बोसोरनि जय बे बेलान्सियाव जोंनि आसाम जोंनि जेनेबा बर'फोरनि मन्थ्रि दं एमएलएफोर दं बिथांमोननि सायाव मोनसे खावलायनो सानो नामा बे हाबाफारिया जानो थांबाय बे मोसानाया जानो थांबाय बे बर'खौ सोसननो हायासै बेनि सायाव जोंनि बर'नि मन्थ्रिफोरखौ मानसि बुंनो सानो नामा आङो फंसे खोथाखौ बिथांमोन बुंनो सानो जायफोरा दिनैनि आसाम सरकारनि माने गदियाव जनानै दङ बर' मन्थ्रि एमएलए बिथांमोना एसे खर'आव एसे साननानै नायनांगौ मानो होनब्ला गासैबो हारिखौ नेवसिनानै जेला बिथांमोना गावनि हारिखौल' गोजौ थाखोआव जौगाहोनो साननाय जादों बेखौ बिथांमोना हमदांनो हायै जेबो खोथा गैया हमदां मोननानैबो दिनै बिथांमोना मिथिस'यै बायदि माने उन्दुना थानाय सियाला हांसो हमनो रोङै होननाय मोनसे सोदोबखौ बाहायनाय बे सोदोबा जादों बेनिखायनो बिथांमोनखौ आङो खावलायदों बिथांमोनखौ हांख्रायदों बिथांमोना जाहाथे बेबायदि आखल आखुखौ गारनानै बिथांमोना हारिनि थाखाय एसे सांग्रां जाबो हारिखौ जौगानो थाखाय बयनिबो मोनसे राहा हो आरो बयखौबो समान थाखोजों लांनानै दुलाराय आसामखौ बायदि हारिमुनि गेजेरजों बारे बर'निया मोनसे कृष्टि मोनसे दल दानानै बिदिनो दुलाराय बुहुमाव दिन्थिनायखौसो आं बयनिख्रुइ मोजांसिन होननानै सानो आं ओंखायनो बिथांमोनखौ खावलायदों बिथांमोना थाबैनो बे मोनसे प्रसेसखौ लानांगौ